दिनै हायार सेकेन्डारि फाइनालनि जेनाखि रिजाल्टखौ दिनै डिक्लेयार खालायबाय आरो बे डिक्लेयार खालायनायाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों स्पेसियेलि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया टटेल मोनब्रै दं दा बे मोनब्रैनि गेजेराव गासैयावबो 100% रिजाल्ट आरो बेसिकेलि पाटगाव आरो कुसुगावआव जोबोद मोजां रिजाल्ट जादों मानो होनोब्ला पाटगावआव जाहैबाय टटेल माबा होदों 21 जन होदोंमोन 21 समाव 18 जन फार्स्ट डिभिजन विथ स्टार्टबो दङ आरो प्लास नोङो जोंना कुसुगावनाबो कुसुगावआव 14 जन होदोंमोन 14 जनाव जाहैबाय 12 जन फार्स्ट डिभिजन सानै सेकेन्ड डिभिजन आरो सेम मेट्रिकआवबो जोंना कुसुगावनिया मेट्रिकआव 100% फार्स्ट डिभिजन जादों 15 जन होदोंमोन 15 जनाव 15 जनानो फार्स्ट डिभिजन आरो डिस्टिंक्सन स्टार्ट मार्क दंजोबो दा बे हिसाबै आङो जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु बे मोनब्रै फरायसालिखौ आं नायो आरो क'क्राझाराव फैनाय आं अलमस्ट 4 इयार्स जाबाय दा बेयाव जेनाखि बेसिकेलि आङो टिचार्सफोरखौ धन्यबाद जासिनो लुबैदों बिथांमोना ओरैबायदि खस्थ' खालायदों मानो होनबा कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनि जेनाखि स्टुडेन्टसफोर बे स्टुडेन्टसफोरा जाहैबाय ओरैबायदि फेमिलिनिफ्राय फैनाय माने सोरबा बिमा बिफा गैयि मेट्रिकआव पास जानाय सेकेन्डारियाव पास जानायफ्राबो बिमा बिफा गैयिबो दङ आरो बै गथ'फ्रा जेब्ला जों बेयाव लाबोजेनदोंमोन इभेन आंबो नुदों बै गथ'फ्रा जेबो रोङामोन क्लास 6 मोनबाबो खुनु ABCDबो रोङा दा बेखौ बिथांमोनहा ओरैबायदि खस्थ'यै फोरोंनानै नैबे लेभेलाव लाबोनो हाबाय आरो प्लास सेम गासैयावबो कुसुगावआव बेनो बिमा बिफा गैयि दङ आरो ड्रप जानाय दङ आरो ड्रप जानायखौ जोङो RSTCआव लांग्रोयो बेयाव स्पेसियेल ट्रेनिं होयो दा स्पेसियेल ट्रेनिं जास्ट 6 मोनबाय 6निफ्राय बाव 8आव 7आव हरो सोरखौबा 6आव हरो दा बेयाव जाहैबाय बे गथ'फ्रा एकदमबारे जास्ट लिरनो रोंनानैल' फैयो आरो दा बेयाव जाहैबाय फोरोंगिरिफोरनि स्पेसियेलि नाजानायनि थाखाय जोंनि जेनाखि पाटगाव अभारअल मोनब्रै KGBBआव जा मोजां रिजाल्ट जादों आरो बे रिजाल्ट जानाया जाहैबाय जोंनि बिथां फोरोंगिरिफोरनि नाजानायनि थाखायनो जादों आं बेखौ सानदों आरो लोगोसे जिथु गार्जेनफ्रा जेबो गैखाया 100% फोरोंगिरिफ्रानो बिथांमोनखौ नायनाय जायो थांनाय SSLC आनजादाव माबायदि फिथाइ मोननो हाखो SSLC आनजादावबो मोनब्रैयावबो 100% माने बेयावबो फार्स्ट डिभिजन दङ माने बे सासे स्टार्ट मोनाखै खिन्थु स्टार्ट दङ बेयावबो आरो प्लास फार्स्ट डिभिजनानो बांसिन जाबाय थायो आरो थांनाय बोसोरावबो मोनब्रैयावबो 100% आरो थांनाय बोसोराव जाहैबाय 100% फार्स्ट डिभिजन थांदों बिनिफ्रायबो थांदों हायार सेकेन्डारियाव आरो प्लास कुसुगावनिफ्रायबो 100% फार्स्ट डिभिजन थांदों ओमफ्राय गसाइगावआवबो जाहैबाय 100% रिजाल्ट जादों खिन्थु फार्स्ट डिभिजना जाहैबाय बेयाव एबार सानै सेकेन्ड डिभिजनाव बारा जादों थार्ड डिभिजन निल आरो प्लास नैबे माबानि जेनाखि हाथिजुराना एबार फार्स्ट बेच होदों 6 जन ल'खामोन 6 जनाव जाहैबाय फार्स्ट डिभिजन थाङासै खिन्थु सेकेन्ड डिभिजन साथाम जाहैबाय ओमफ्राय सानै आरो बाखिया जाहैबाय थार्ड डिभिजन थांदों आरो बिसोरनिया माने ओरैबायदि आदिबासि स्टुडेन्टस आं बेयावबो नुबाय थादों आदिबासिफोरजों जेनाखि आं कमिउनिकेट खालामनानै नुबाय थादों आदिबासि स्टुडेन्टसफोरखौ फोरोंनांगौआ एथ'राब इजि नङा आरो बेसिकेलि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि रिजाल्टआ आदिबासि स्टुडेन्टनि थाखायनो जोङो माने एसे डाउनाव थाबाय थायो रिजाल्टखौ नोंथांमोनहाबो स्टाडि खालामनानै नाय ओंखायनो जोङो आदिबासिफोरखौ बोरै जोङो मोजां रिजाल्ट खालामनो हायो बिनि माबायै जोङो सावरायबाय थादों जिहेथु माखासे सराइबिल एरियाजों दङ बेयाव रिजाल्टफ्रा जोबोद गाज्रि जायो मानो होनोब्ला बिथांमोनहा ओरैबायदि आङो जिहेथु बे स्कुलखौ नायो हिसाबै आं नुदों जेब्ला जों कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनिफ्राय सानसे बा साननै बन्द हरो बै स्टुडेन्टसफ्रा आदिबासि स्टुडेन्टसफ्रा मा खालायो बिसोर जाहैबाय साननै बन्द होबा माने सप्ता खननै उनावसो फैयो माने गार्जेनफ्रा ओरैबायदि कनसियास नङा इभेन नोङो जोंनिखौबो जों नायो दा ओंखायनो माने मालाबा गार्जेनफोरखौ जारायहरनाय जायो फोरोंगिरिफोरा जोंनि फरायसुलिफोरनि गार्जेनफ्राबो बिदिनो सानसे बन्द हरबा सप्ता खनसेजों लाबोनो हायो दा स्ट्रिक्टलि जेब्ला नोङो दर फांथेनानै दोनलायनाय गेट फांथेनानै दोननाय जागोन गार्जेनखौ हाबहोनाय जानाय नङा गार्जेना 3 घन्टा बा 4 घन्टा गसंनानै थानांगोन बैबादि सिस्टेमजों फैयै दा रिफर्म जानानै दा स्टुडेन्टसफ्रा जेब्ला खुलिगोन अब्ला अलमस्ट 100% स्टुडेन्टआ एक्सेप्ट लोमजानायनि बारै दा 100% स्टुडेन्टआ बेयाव एटेन्ड जायो आरो बेबायदिनो लाबोनो थारमाने दिनैनि जेनाखि रिजाल्टआ मोजां जाफैबाय आरो जिहेतु नोंथांनि नुजेननायनिफ्राय दिनैसिम माबायदि साक्सेसफुल जानो हादों बेयाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बे कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया दा जोंनि जेनाखि सेकेन्डारि लेभेलावथ' जोङो साक्सेस खालायबाय थादों मोजां रिजाल्ट खालायदों खिन्थु मोनसे दुखुनांथावा बेनो जे जोङो जिहेतु हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो जोङो गार्जेननि आखायाव हगार हरो दा गार्जेननि हगार हरनाय लोगो लोगो थारमाने आं जे फिडबेकखौ एनालाइसिस खालामना नायबाय थादों किसुमान जाय गथ'फ्रा जोंनिफ्राय थांबाय बिसोर मास्टार डिग्रिबो पास जानानै दङ सोरबा अलरेडि एंगेज जाबाय प्राइभेट स्कुल हक अबा गभर्नमेन्ट जब हक किन्तु बाकी स्टुडेन्टसफोरा आं जे नुदों माना जोंनाव मोनसे आं टिचार्सफोरखौ दायित्व होदों
बे दायित्वआ जाहैबाय स्टुडेन्टफोरजों जेनाखि माने कन्टेक्ट थाबाय थानाय सासे स्टुडेन्टनाव मोनसे फाइल खालायनानै जाहाथे गथ'फोरा बबाव दं बबाव गैया फरायदोंना फरायाखै बेखौ नायनो थाखाय मोनसे माने मा होनो बेखौ मोनसे फाइलिं खालायबाय सासे मोनसे स्टुडेन्टनि उनाव माने स्टुडेन्ट ट्रेकिं बे स्टुडेन्ट ट्रेकिं पलिसिखौ लादों दा स्टुडेन्ट ट्रेकिं पलिसिया जाहैबाय जोंनिफ्राय गनांनाय लोगो बे गथ'नि मोनसे फाइल थागोन बे गथ'आ एडमिसन लाखांनायनि उनाव जोंनि केजिबिआव खोन्थाहरनांगोन जे जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायबाय दा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फार्स्ट इयाराव एडमिसन लाबाय एगजाम्पोल लानायनि उनाव मा खालायगोन टिचार्सफ्रा लाबायबा बेखौ रेकर्डखौ खालायगोन आरो मा मेजर लादों बिनि हेड अफ दा डिपार्टमेन्टनि जेनाखि कन्टेक्ट नाम्बारखौ आं बिथांमोनखौ कालेक्ट खालायनो हादों जाहाथे जोंनि फिडबेकआ मोजां जायो आरो गथ'फ्रा माने 100% पास जानानै नेक्स्ट जोंनि बिथांमोननि जे थांनानै थानाय बे थांनानै थानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावहैनो हायो आरो साक्सेस जायो बे पलिसिखौ जोङो दा एडप्ट खालामना लानानै दं खिन्थु बेखौ इमप्लिमेन्ट खालायनांगौ दायित्वआ जाहैबाय फोरोंगिरिफोरनाव आरो बिथांमोनहा आंखौ आसा खालायदों जे बिथांमोनहा आसा होदों जे जोङो बे स्टुडेन्ट ट्रेकिं जेनाखि पलिसि बे पलिसिखौ जों लागोन होननानै आरो आदारवाइस नङाबा मा सोरबा बिमा गैला सोरबा बिफा गैला आरो बिमा बिफायाथ' मेक्सिमाम 100% लेखा रोङा सोरनाबा जास्ट सिगनेसार होनो रोङो दा बै बिमा बिफानिफ्राय बिसोर गोरोंसिन जायो गथ'फ्रा दा बे गोरोंसिन जानाय लोगो लोगो बिमा बिफाखौसो बिसोर बुजायनो नागिरो आं ओरै थांनो नागिरदों होननानै दा नैबे जिनिसखौ जोङो थिग खालायनांगौ ओंखायनो फरायसुलिफोरखौ जों बुजायबाय थायो नट अनलि केजिबिबि जिथु अभारअल जोंनावनो दायित्व दङ बे हिसाबै जोङो बुजायबाय थायो जे जाहाथे फरायसुलिफ्रा गाव रोंबाबो गावनि बिमा बा बिमा हिसाबै मानिनानै लायो नैबे जिनिसखौ जोङो बेयाव डाइरेक्सन होबाय थायो आरो जिहेतु बेयाव बिपिएल बा गोरिब न'खरनि बा बिमा बिफा गार्जेन गैजायै गथ'फोरखौ नोंथांमोना बेयाव सोलोंथाइ होनाय जायो दा बेबायदि गोबां न'खरफोर थानो हागौ जायफोराव गाव गावनि गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय रांखावरिनि आंखाल जायो दा बिथांमोननि जायफोर गोसो बेयाव एडमिसन लानो बा सोलोंथाइ लानो बिथांमोननि थाखाय माबाफोर खाबु दं नामा नंगौ दाथ' एडमिसना गासैयाव फ्रिखा माने बेयाव न' डाउट रेसिडेन्सियेल नन रेसिडेन्सियेल सेकेन्डारि स्कुल दङ हाई स्कुल दं एलपि स्कुल दं गासैयाव एडमिसना फ्रि एडमिसन एफटिबिनिफ्राय लानानै मिड डे मिलनिफ्राय लानानै गासिबो फ्रि खिन्थु जोंनि गार्जेनफ्रा मोनसेल' डिउटि गथ'आ फरायसालियाव फैदोंना फैयाखै फरायसालिनिफ्राय गावनि न'आव थिग टाइम थांनानै थाङाखै आरो न'आव थिग टाइम फरायदोंना फरायाखै दा जोंनि गार्जेनफ्रा बे जिनिसखौल' नायनांगौ मानो होनबा खुनु स्कुलावनो दिनैनि थारिखआव खुनु माबा गैखाला आप टु इउनिभार्सिटिसिम गभर्नमेन्टआ जे फ्रि होदों इभेन नोङो जोंना गथ'फ्रा दा थाङोबा एडमिसन लायोबा निजुत मयना आसनि मोनहैगोन दा नैबे आसनिफोरा मोनहैबानो माने जथेस्थ' हेल्प जायो खिन्थु ओंखायनो जोंनि जेनाखि गार्जेनफोरनि दायित्वआ मोनसेल'नो जे गावनि गथ'आ ओंखाम जादोंना जायाखै गावनि गथ'आ थिग मथे टाइमाव फरायसालियाव फैदोंना फैयाखै आरो न'आव थांनानै गथ'आ फरायदोंना फरायाखै नैबे जिनिसखौल' बिथांमोना नायनांगौ आरो आंनि जेनाखि नुनायाव आरो रायना मैना गयारि आं बे फरायसालियाव 2019 मायथाइनिफ्रायनो क्लास 6निफ्रायनो थाफैदोंमोन आरो आंनि मेट्रिकखौ 2023 मायथाइयाव होनानै बे फरायसालिनिफ्रायनो उथ्रिसार जादोंमोन आङो आंनि मेट्रिक HSLC एग्जामाव 80% मोननानै पास जानो हादोंमोन आरो आं दानि बे PO एग्जामाव 2026आव आङो 83.2 जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हादों आं आंनि रिजाल्टखौ मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों आं बे एग्जामाव आंनि नाजानाय आरो फोरोंगिरिफोरनि हेफाजाब होनाय बिसोरनि थुलुंगा होनाय बिमा बिफानि थुलुंगा होनाय आरो सारमोननि थुलुंगा होनायाव आङो बे एग्जामखौ मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हादों आंनि रिजाल्टआ आङो मोनबा आयदायाव लेटार मोननो हादों आरो बिसोरो जाबाय इंलिस पलिटिकेल साइन्स MIL एडभान्स बड' IT आरो मोनसे आयदायाव मोननो हानाय जायासै मा मुं नोंनिया बबेनिफ्राय मा गामिनिफ्राय फैदों आंनि मुङा मिस मैना गयारि आंनि गामिनि मुङा नं टु मेस्टाबारि दायो बहा एडमिसन लानो नागिरदों आरो इयुनाव मा थांखि दं नोंथाङा आङो दायो क'क्राझार इउनिभारसिटियाव लानो सानदों सारमोन आरो आंनि थांखिया सासे फोरोंगिरि जानाय बेयाव माबायदि फोरोंनाय जायो कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय जेराव नों फरायनानै फैबाय बेयाव फोरोंगिरिफोरनि फोरोंनाय एबा फरायनायनि आबहावाया माबायदि बेयावथ' फोरोंनाया जेरै उन्दैनिफ्रायनो थाफैनानै बिमा बिफाफोरबायदि सासे गार्जेन बायदि दायथ' खालामनानै फोरोंनाय जायो उन्दैनिफ्रायनो रोङैखौ आसि थुयै फोरोंनानै होनाय जायो जोंनि मिसमोना आरो फोरोंनायजों लोगोसे गासैबो बायहेरायारि खामानिफोर जेरै मावनाय दांनाय
आरो जोंहा बेहाय खामानि मावनायनि फालाबो दंखायो बेफोरावबो गासैबो मावनांगौ दायथ'खौ बिसोरो खालामनानै होखायो आरो जोङो बयबो बिब' बिनानावफोर बेयावनो ज' मिलायनानै गावबा गाव ग्रुप बायदियै खामानिफोरखौ मावनाय जायो फरायनायजों लोगोसे जोङो जोंनि मावनांगौ हाबाफोरखौबो बाहाय सोलोंनानै लानो हायो आरो बेवहाय बायदि रोखोमनि जेरै जोंना सारा भकेसनेल स्किल लानानै फैयो बेहायबो जोङो जोंनि रोंनांगौखौ सोलोंनानै लानो हायो जेरै बेवहाय सारा मैखुन बानायनाय फोरोंफैहोखांबाय आरो बे खेबनाय बेफोरजोंबो जोङो सोलोंनानै गावबा गावनो सासे इयुनाव मानसि जाहैनो हानायनि थांना थानायनि राहा मोननो हायो आरो जोंनि मिसना बेहाय जोंनि एगजाम टाइमाव बिराद मोजाङै डिउटि खालामनाय जायो जों बिसिनि बेफोरबायदि डिउटि होनायाव गोसो होनानै फरायसिनो गोसो जायो बिसोरो दायथ' सान हर फुंनिफ्रायनो सिखारजेननायनिफ्राय लानानै मोनाजासिम मोजाङै गावसिनि मावनांगौ खामानिखौ दायथ' लानाय जायो मोजां उथ्रिसारबाय आनजादाव नङा होमबा नोंनि उनाव उन्दै उन्दै बिनानावफोर दङ बिसोरनि थाखाय माबायदि मेसेज होनो सानो जिहेतु नोङो रिजाल्टआव बिराद मोजाङै उथ्रिसारनो हादों आं बेखौनो आंनि बिनानावफोरनिसिम खावलायनो सानोदि गावबा गावनो मोजाङै फरायोब्ला इयुनाव सासे मोजां मानसि जाहैनो हायो आरो फरायनायखौ उन्दैनिफ्रायनो मोजाङै फरायलांखानांगौ नङाबा इयुनाव खस्थ' मोनहैयो दानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो गोरलैनिफ्राय लानानै गुदिनिफ्राय लानानै मोजाङै फरायलांखायोब्ला इयुनाव जेबो खस्थ' मोननाय नङा आरो गावबा गावनि जिउनि थांखि होसोनायावबो मोजाङै गावबा गाव फरायनांगौखौ फरायलांबानो उथ्रिसार जाहैनो हागोन पाटगावनि कास्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयनिफ्राय साबेसे माबायदि रिजाल्ट मोननो हादों जोंहाथ' HS फाइनेल इयार केन्डिडेटआ 21 मोन बेनिनो 18 जना फार्स्ट डिभिजन मोनदों इनक्लुडिं स्टार मार्क्स साब्रैया माने स्टार मार्क्स मोनदों आरो ओमफ्राय साथामा माबा मोनदों सेकेन्ड डिभिजन 100% पास आरो ओमफ्राय लेटार मार्क्स दङ बिसोरहा गासैहाबो ओमफ्राय जों रिजाल्टखौ जोबोरैनो गोजोननाय मोन्दों मानो होनबा बिसोरो बिराद बे मा होनो BPL केटेगरिनि स्टुडेन्टस सोरहाबा माने बिमा बिफा गैया सोरनाबा माने बिदिनो सिंगल पेरेन्ट जोबोर बिसोरखौ बे लेभेलसिम लाबोनो थाखाय जोंनि फोरोंगिरि बिथांमोना जोबोर नाजाथाबनो गोनां जायो आरो दिनै बेखायनो जोबोर गोजोननाय मोन्दों रिजाल्टआ बिदि 100% जानायनि थाखाय सिगां बोसोरनिफ्राय साबसिन जादों सिगां बोसोरनिख्रुइ साबसिन जादों सिगांबो बिदिनो जोंना 100% पासआनो जाखादोंमोन ओमफ्राय दाखालिबावसो फोसावनाय HSLC मेट्रिक आनजादावबो जोंना 100% पास जादों 8 जना फार्स्ट डिभिजन मोनदों ओमफ्राय 10 जना सेकेन्ड डिभिजन बेखौबो मोजां मोन्दों आरो जोङो देग्लायनि जितु HS साबसे फरायसाफ्रा बेयाव एग्जामाव जिरायदोंमोन HSनि थाखाय 21 बावैसो सिगां फोसावनाय SSLC आनजादावहाय माबायदि फिथाइ मोननो हादों फरायसालिया बिसोरो बर'आव सासे स्टुडेन्टआ 100आव 100 मोनदों यासना बसुमतारी होननाया बियो स्टार मार्क्स लानानै उथ्रिसार जादों आरो 78% ओमफ्राय बेहा ITआव लेटार दङ ओमफ्राय बर'आवथ' 100आव 100 मोनदों आरो अभारअल दासिम नोंथांमोननि नैबे फरायसालियावहाय साबेसेसो स्टुडेन्ट गासै क्लास लानानै जोंना ओरैनो रेसिडेन्सियेल स्कुल ओमफ्राय जोंना दा टटेल एनरलमेन्ट केपासिटियानो 150 आरो जों 150 स्टुडेन्टस लायो क्लास 6निफ्राय क्लास 12 सिम नोंथांनि नैबे फरायसालियाव एडमिसन लानायनि थाखाय माबाफोर क्राइटेरिया बिदि दं नामा औ जोङो BPL केटेगरिनि लायो ओमफ्राय अरफन जाहैबाय जायहा माने बिमा बिफा गैया सिंगल पेरेन्ट बेफोरनि थाखाय आरो जोंनि स्कुला जानाय थानाय फ्रि जानाय थानाय फरायनाय बेफोर फ्रि आरो